गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे थाखोखौ आं जागायनो आखायाव लाबाय। जागायनायनि सिगां मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा गिबि खेबनि थाखाय आंनि नैबे चेनेलाव फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दांनानै हो, जाहाथे गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना थाब-थाबनो मोनबाय थानो हायो। मोनसे जोबोद इम्पर्टेन्ट सोंथि लानानै आङो दिनैनि नैबे भिडिअखौ जागायनो लादों। दिनैनि जि मोनसे सोंथि बे जाहैबाय रुट अभार 2025 इक्वल्स टु 45 जायोब्ला रुट अभार 20.25 नि माना मा जागोन? दा ABCD अपसन होनाय दं, अब्लाथाय जोङो फिननाया मा जायो बेखौ दिहुननांगौ। दा आङो गिबियावनो बेखौ दिहुनना खोन्थिनि। नै बेयाव जोंना ओरैबायदि मावफुंनानै दिहुननांगोन बेखौ। बाहाय जोंहा मा दङ जे रुट अभार, जोंनो सोंथिया दो 2025 नि रुट अभार बा बर्ग रोदाया बेसे 45 होननानै होनाय दं आरो जे 2025 इनि बर्ग रोदाया बेसेनो 45। दा जों दिहुननांगौ माखो रुट अभार 20.25 बेनि माना बेसे जागोन बेखौ जोङो दिहुननांगौ। दा जों बेखौ जेब्ला फिननायाव जोंनो सोंथियावनो होखानाय दं जे 2025 नि बर्ग रोदा थायोब्ला 4 आरो 5 फैयो, 45 जायो फिननाया। अब्लाथाय दा जोंनो सोंथियाव जायखौ सोंदो बेयाव मा दङ 2025 आनो दं। बेयावबो 2025, बेयावबो 2025, मात्र बेयाव दशमिक दं। दशमिक थाब्लाबो जों बेखौ साननो नाङा। गिबियावनो जों मिथिखानांगोन मा दे 2025 नि बर्ग रोदाया 4 बाथाय इयाव 20.25 बाबो मा फैगोन फिननाया 4 आरो 5 आनो फैखाथारगोन। 4 आरो 5 आनो फैखाथारगोन। खिन्थु बेयाव जों साननो गोनाङा मा जाहैबाय जे नै सोंथियाव दशमिकनि आगदाथिं बेसेबां जरा बिसान दं बेखौ नाय। दा इयाव बेसे दङ? मोननै बिसान दं। थामहिनबा मा मोननैजों जरासे, मा जरासे। जरासेब्लाथाय जों मा गोसोआव लाखिनांगोन? जरासेब्ला मोनसेखौ गोसोआव लाखिनांगोन। जरासे होनोब्लाथाय मोनसे, माने इयाव मा जरासेब्लाथाय मोनसे गोसोआव लाखिनांगोन। थामहिनबा माबायदि जाहैगोन जे जरासेब्लाथाय इयाव जे फिननाय 4 आरो 5 फैगोन, इनिनो मोनसे बिसाना दशमिकनि आगदाथिं थागोन। थामहिनबा आगदानिफ्राय सानदो नै मोनसे बिसान, इनि सिगाङाव दशमिक हो। थामहिनबा फिननाया बेसे 4.5 जागोन। मा होनना बुंखो आङो? खेबसे फिन बुंबावदो, जरासे होनोब्ला मोनसे होनना बुंदो। दा इयाव दशमिकनि आगदाथिं जरासे दं नालाय नै फिननायाव मा जागोन? फिननायाव माने जाय 4 आरो 5 फिननाय फैयो बेनिनो मोनसेया दशमिकनि आगदाथिं थागोन। थामहिनबा दशमिकनि आगदाथिं 4 आरो 5 मोन नालाय 5खौ मोनसे बिसान आगदाखै लाखिना सिगाङाव दशमिक होबानो फिननाया जाहैबाय। अब्लाथाय फिननायाव बे जासिगोन 4.5, नैबे बि नाम्बार अपसना। दा आं आरोबाव बांसिन बिदिन्थि होबावदो। दा जुदि जोंनो नैदि सोङोब्लालाय मालाबा हमना ला 0.2025 इनि माना बेसे होनना सोङोब्ला माबोरै दिहुनगोन जों? जोङो सोंथियाव थ' जोंना मा दङ 2025 बा 4 आरो 5 फिननाय जाखायो नालाय, नैबे सोंथियाव मा 2025 आनो दं। अब्ला फिननायाथ' 4 आरो 5 आनो फैखाथारगोन। मात्र जों गोसोआव लानो गोनाङा मा दशमिकनि आगदाथिं बेसे जरा दं? नैबे जरासे, मोननैजों जरासे, नैबे जरासे, जरानै। थामहिनबा जरानै। जरानैबा मा होनना मिथिनांगोन? फिननायाव मोननैखौ गोसोआव लाखिनांगोन। जरानैबा मोननै। माबोरैहाय मोननै? जे इयाव जे फिननाय 4 आरो 5 फैगोन, बेनिनो मोननै बिसाना दशमिकनि आगदाथिं थागोन। थामहिनबा मोनसे मोननै बिसानखौ जोङो आगदाथिं दोनना नै सिगाङाव मोनसे दशमिक हो। अब्लानो मा जाबाय? जों जरासे जरानै बिसान दंमोन नालाय दशमिकनि आगदाथिं, फिननायाव मा जागोन? मोननै बिसाना थागोन। मोननै बिसानखौ दोनबाय, इनि सिगाङाव दशमिक हो, ओमफ्राय लाथिख' होबानो जाबाय। फिननाया बे जाहैगोन जुदि नैयो सोंथि जायोब्ला। थिग बिदिनो जुदि गुबुन मोनसे सोंथि आङो बिदिन्थि होबावदो नाय। जुदि ओरै होयोब्लालाय 0.002025, अब्लाबो जोंहा मा जागोन? जिहेथु जोंना 2025 बेनि बर्ग रोदाया 4 बा नालाय इयावबो मा दङ? बेथ' लाथिख' सिगाङाव लाथिख' माखासे दंबाबो बे भेलु गैखाया, जेबो भेलु गैया। जोंहा मा दं? बिसान हिसाबै, सानजानाय बिसान हिसाबै 2025 दं। 2025 बाथाय फिननाया 4 आरो 5 फैखाथारगोनानो। बेखौ गोसोआव लाखिखानांगोन जों, जिहेथु नैयाव होखानाय दं 2025 बा 4 बा, बेनिखायनो 2025 दं नालाय 4 5 फिननायाव फैखाथारगोन। 4 आरो 5 मात्र जों गोसोआव लानो गोनाङा दशमिकनि आगदाथिं बेसे जरा दं बेखौ नाय। नैबे मोननैजों जरासे, मोननैजों जरासे, मोननैजों जरासे, जराथाम जाबायना? बे जाखो जराथाम। जराथामब्लाथाय मा गोसोआव लाखिनांगोन? जराथामबाथाय मोनथाम आरो मोनथामखौ मा हिसाबै मिथिनांगोन? जे फिननायाव जि 4 आरो 5 थागोन,
दशमिकनि आगदाथिं खिन्थु मोनथाम बिसान थाथारनांगोन अब्ला इयाव मोनसे मोननैल'सो दं दा मोनथाम खालामबा लाथिख' थारनांगोन लाथिख'खौबो जानांगोन नै उनखै होयोबाथ' भेलु गैया दशमिकनि आगदाखैनिया बो होनांगोन नै सिगाङाव होनांगोन लाथिख'खौ सिगाङाव होनानै दशमिक मोनसे हो आरो दशमिकनि आगसिथिं मोनसे लाथिख' होबानो जाबाय अब्लानो फिननाया बे जाहैबाय आरो मानो इदि होखो आङो मानो होनबा इयाव जरासे जरानै जराथाम दं नालाय दशमिकनि आगदाथिं जराथाम जाथारनांगोन सरि मोनथाम बिसान जाथारनांगोन बेनिखायनो मोनसे मोननै मोनथाम खालामनो थाखाय मोनसे लाथिख' होबाय मानो होनबा मोननैल'सो दंमोन नालाय ना 4 आरो 5 बेनिखायनो जों मोनथाम खालामनो थाखाय सिगाङाव 0 होबाय खिन्थु 0खौ नै फारसेखै होबा इ गोरोन्थि जागोन मानो होनबा दशमिकनि आगदाथिं थानायफोरा लास्ट थारखै थानाय माने आगदा थारखै थानाय लाथिख'फोरा भेलु गैया सिगांखै थानायासो भेलु दं बेनिखायनो जोङो मोनथाम बिसान खालामनो थाखाय मोनसे मोननै सिगाङाव लाथिख' मोनसे होबाय आरो दशमिकनि सिगाङाव जेबो गैया माने मा लाथिख' मोनसे थायो लाथिख'खौ होबाय अब्ला जोंना सोंथिया जुदि बे जानायमोनबा फिननाया बे जागौमोन सोंथिया बे जानायबा बे जागौमोन सोंथिया नैबे नालाय फिननाया नैबे 4.5 बेनिखायनो बे बि नाम्बार अपसनानो बेनि फिननाय जाहैबाय आरो अब्लाथाय थिग बेफोरबायदि सोंथि होयोब्लाथाय बेखौ नायबानो जाबाय जुदि आं जि मोनसे आइडियाजों बानायदो बेफोरबायदि आइडियाजों बानाय खम समनि गेजेरावनो आनजादाव बानायबोनो हागोन इयाव नैबे मानखौ सोलायना होयोब्लाबो गुबुन होयोब्लाबो आं जि मोनसे सिस्टेमजों बानायदो बे सिस्टेमजों बानायबानो जाबाय अब्लाथाय दिनैनि नैबे थाखोखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि नैबे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामला आरो शेयार खालामलायबानो जाबाय भिडिअफोरखौ दिनैनि थाखाय आङो नैबेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों